दिनै सासेबो एनडिएफबि आदाखौ जों साख्रि मोननाय नुवाखै। दिनैहाय एनडिएफबि आदामोना जेबायदि दुखु खस्थ' जों भुगिनांदों बेखौ जों नुनानै थानो हायाखै। बे हिसाबै जों बुंनो हायो जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंहा देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो। बिनि बादै दिनै प्रमद बर'आ मा मावदों? एनडिएफबिनि आदामोनखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय। बिपिएफ आरो इउपिपिएलआ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन। खुलुमबाय। जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं दिनै बेलासिनि खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जोंहा बिपिएफ राजनितिक दल हिसाबैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंहा मोनसे ब्लेसिं रेलि दिनै बोर बिनाय मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि जा लाबाय थानाय जादों। बेबायदिनो जोंहा दिनै चिरां जिल्ला हिसाबै दिनै जोंहा बुहुद माने आथिं गालायनो जायगा गैलायै लामा बा जोंनि नैबे जे स्पट बेयाव ओरैबायदि भिर जे मानसिफोरनि लैहोर लैहोर ओंखारबोनाय बेखौ नुनानै जों मोनसे प्रमान मोनदों जे जोंनि बिटिसिआव जोंनि बिटिसिनि रायजो राजाया बिपिएफ राजनितिक दलनि अनगायै आरो खुनु बेलेग राजनितिक दलखौ बरायगोन बा भट होनानै देरहासार होगोनखौ जों सानाखै। मानो होनबा दिनै रायजो राजाया दिनै जोंनि बिपिएफजों दं आरो बे हिसाबै रायजो राजाया बिपिएफआव थानायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जेबायदि दिनै जोंनि बिटिसिनि अबस्थाया जानो थांगासिनो दङ। साफ्रोमबो रायजो राजाया खोनागासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुदों। दा बेनो मोनसे फोरमान जे बिटिसिआवहाय बिजेपिआ दिनै माबायदि साग्लोबदों आरो जोंनि बिटिसिनि रायजो राजाबा दिनै जोंनि बर' रायजो राजाखौ माबायदि गाग्लोबनो नागिरदों बेखौ जों नुगासिनो दङ। बिनि दायनिगिरिया एकमात्र मोनसेल' दिनै जोंनि बिटिसिआवहाय बिजेपिखौ जायगा होनायानो जाहैबाय इउपिपिएल आरो इउपिपिएल हिसाबै बिथाङा दिनै दरजा खुलिनानै होदों जायनि थाखाय जोंनि दिनै 6 शेड्युल बा ट्राइबेल बेलेन ब्लकनि पावारा खमायलांगासिनो दङ। दा राजनितिक दोलोआव थादोंब्लाबो जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे बिटिसिनि रायजो राजाखौहाय जोंनि बिटिसिखौ सिगांनि बायदि पावार गोहो गोनां बानायनो दिनै जोंहा साख्रि होनो हानाय गोहो जोंहा दंमोन। दा दिनै जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों खोनानो मोन्दोंमोन जे स्कुलखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामगोन। जे गामियाव लामा दालां गैया बेखौ जौगाथायनि लामाजों बानायनानै होगोन। दिनै हाग्रा ओनसोल बा हादान ओनसोलनो हा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बैफोर हादान ओनसोलनि रायजो राजाया जेबायदि खस्थ' दुखुजों दिनै संसार जागासिनो दङ बिथांमोननो न' बां हा बा थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामा बानायनानै होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय दिनै मोनफ्रोमबो फेलें गामि मोनफ्रोमबो इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो 2020नि उनावहाय गामि मोनफ्रोमबो गंनै गंनै ट्रेक्टर होनायनि बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथांमोननि इउपिपिएल गभर्नमेन्टआ बुंदोंमोन। नाथाय दिनै जों नुनो मोनाखै। दिनै बिथांमोना बुंदोंमोन बिना गयारि मेदामोन बायदियाहाय साफ्रोमबो रायजो राजाया जाय न'खरा गोरिब गुन्द्राजों गोग्लैसोनानै दङ एमए पास बिए पास दङबा मोनफ्रोमबो न'खरावहाय सासे साख्रि होनायनि बाथ्रा होनदोंमोन। नाथाय जों दिनै फेलें नुदों। जों बिटिसिनि लाइमोन हिसाबै फेलें नुदों आरो बिटिसिनि रायजो राजाया दिनै इउपिपिएल आरो बिजेपिखौ माब्लाबाबो बरायनाय नङा। जोंनि बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो जाथिफोराहाय दिनै बिपिएफजों दङ आरो बिपिएफजों थाबाय थागोन। बेखायनो जोंबो खावलायदों बिपिएफ राजनितिक दलनि जानानै दिनै जों लाइमोन गांखंनि जानानै बेखौनो खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे जों लाइमोननि फिउचारा दिनै रायजो राजाया जेबायदि दुखु खस्थ' भुगिनांदों बेखौ आरोबाव बे दुखु खस्थ'खौ जाहाथे भुगिदानांथों बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जों जेरैखि जाया बिटिसिनि चिफ बानायफिननांगोन। मानो होनबा एकमात्र सासेल' जोंनि बिटिसिनि जाय दिनै जोंनि रायजो राजा साफ्रोमबो दिनै राजबंशी बर' गार' माइन'रिटि बेंगलियानो होन मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ दिनै अनखांग्रा आरो दिनै बिटिसिनि रायजो राजाखौ बिथाङा माने बयखौबो समान नोजोरजों नायग्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि सार। बिनि बादै दिनै प्रमद बर'आ मा मावदों? एनडिएफबिनि आदामोनखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय। दिनै सासेबो एनडिएफबि आदाखौ जों साख्रि मोननाय नुवाखै। दिनैहाय एनडिएफबि आदामोना जेबायदि दुखु खस्थ'जों भुगिनांदों बेखौ जों नुनानै थानो हायाखै। बिनि थाखायनो जोङो लुगैदों आरो खावलायदों जाहाथे हाग्रामा महिलारि सारखौ आरो फिन खनसेबाव जोङो बिटिसिनि चिफ बानायफिननानै जोङो दिनै बिटिसिनि जे अबस्था गोहो बोलो खमायलांनाय जाहाथे बेखौ जोङो आरोबाव बारायनो हायो। आङो जोबथायाव फंसे बाथ्रा बुंबावनि आंनि धोरोबनिफ्राय जानानै दिनै जोंहा हाग्रामा महिलारि साराहाय जेबायदि बिटिसिनि अबस्था आरो बिटिसिनि लाइमोनफोरखौ गोदाव सोराव नुबोगासिनो दङ बा नुगासिनो दङ बिनि थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि साराहाय बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटि रां बाहायनायनि खोथा दिनै जोंनि हाग्रामा महिलारि साराहाय मोनफ्रोमबो मिटिंआव प्रसार खालामबाय थादों। बे 100 कोटियानो जाबाय दिनै एककालीन माने मोनसे इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम हिसाबै होनाय जागोन। सोरबाया जुदि हार्डवेयर दखान खुलिनोबा बे 100 क्ररनि गेजेरजों हरनाय जागोन। सोरबाया जुदि विंगार सालायनानै जुदि गावनि
माने थांनानै थानायनि लामाखौ नागिरनो लुगैदोंबा बे हिसाबैबो जोंहा बे 100 कोटिनिफ्रायनो होनाय जागोन सोरबा बिउटि पार्लार खुलिनोबा सोरबा दखान खुलिनोबा दिनै स्मल स्केल बिजनेसाव जुदि सोरबा आगान होजेननो लुगैदोंबा बेखार लाइमोना बे 100 crore बेयाव बाहायनाय जागोन दिनै सोरबा ITI पास जानानै थादों दिनै बिथांमोना साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना जाहाथे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे दखान माबा मोनसे बिजनेस स्टार्ट खालामनो हायो बिनि थाखायबो जोंहा बे 100 crore स्किमनिफ्राय जोंहा बाहायनो दिनै हाग्रामा महिलारि साराहाय आखायाव लादों आरो बेखायनो जोंबो गोगायै जों बुंदों जे जों बयबो लाइमोना जाहाथे हाग्रामा महिलारि सारखौ जोङो आरोबाव फिन खनसे बिटिसिनि चिफ बानायो आं बेखौनो खावलायनाय जाबाय दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव गुबुन गुबुन जिल्लाफोराव ब्लेसिं रेलि लानाय बायदिनो जोंहाबो दिनैहाय चिरां जिल्लायाव जोंहा ब्लेसिं रेलिखौ लानाय जाबाय दा बे हिसाबै जोंहा जोङो नुनो मोन्दों गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानैहाय जोंनि बे रेलिखौहाय साक्सेस खालामफैदों दा जोङो बेनिफ्रायनो प्रमान मोनबाय आरोना जोंहा जोंनि BPF सरकारखौहाय जोंहा सरकाराव लाबोफिननांगौआ जोंहा माने गोरलै जानानै फैबाय मानो होनोबा दिनैनि रायजो राजा बिथांमोनहाबो जोंनि जिबायदि BTCनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय थासारिफोरखौ जोंहा बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गावसोरनो खुद बुजिनो मोननानै दिनै BPF पार्टिखौनो लोब लोब सापर्ट खालामनो फैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों दा जोंहा बे रेलियावहाय गोबां गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि मानसिफोराबो फैनानैहाय जोंनि रेलियाव बाहागो लाफैदों दा बेवहाय जोंहा आथिं होनोनो जायगा गैलायलाया थाबायनो जायगा गैलायलाया माखासे जोंहा बेबायदि जादों दा बे हिसाबै जों बुंनो हायो जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो जोंनि फैगौ BTC बिसायख'थियाव जोंहा देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो जोंहा BPF पार्टि हिसाबै जोंहा बेखौ BPF आरो UPPLआ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन एबसुनो खिन्थु बिथांमोनाहाय इगनर खालामनानै बेसेबांबा सम दङमोन खिन्थु दिनैहाय जोंहा UPPL सरकारा गावसोरनि माने जेननायखौ नुहुरखानानै दिनै ज' जानांगौ होननानै बिसोरो UPPL एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों आरो जोंहा दाख्लैसो 4 थारिखआवहाय जोंहा केन्डिडेट डिक्लेयार 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होखांनायनि उनावसो बे खोथाखौ बुंदों जोङो बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावाहाय माने जेबो भेलु गैया